फिसाफोरखौ नेदों नै बिमाफ्रा लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर आङो मार्केटाव थांना फैखांबाय हाखु दाखुनो ओमफ्राय मालफोर दंमोन बेखायनो भिडिअ लानाय जायासै आं दखाननि माल लायदोंमोन ओमफ्राय नै नानि मोनाबो टिचार्स डेनि गिफ्ट लाबोबाय नानिनि रेबगन ओमफ्राय प्रग्रामा नानि मोना चेन्ज जाबाय आरोना फुंनिफ्रायनोमोन मर्निंनिफ्रायनोमोन 9:30निफ्राय दंमोन नालाय प्रग्रामा बिसोरना मोसानाया ओमफ्राय दायो माने अखा हानानै लोमजोब्बायना बेखायनो लेट आयौ गोलैथारसैसोमोन थैबोसैसोमोन लोगोफोर लामायावहाय गादलुननानै होनबायना बे हागुबोनाया लिमोनलाङो मिसनो हैनांगौ दाहायो माने एफा बुरजानोथ' हैजोबनो हायाना बेनि थाखायनो आङो मोनब्रै लानानै फैबाय नै खालि गावसिनि KG1 ओमफ्राय नार्सारिनि गावसोरखौ सिगां फोरोंनायसोनो हैथोंसै होननानैहाय ओमफ्राय ओरैनो बिराद दाम आरोना बेनि 20 थाखानो फावथेन दङ बिबारल' दं जेबो गैया मा होननानै रेबगनसो नोंनि लबारसो दा खालामनो स' दायो दखानाव थांफिननांगौ सिफ्रा नुवाखै आंना माबायदि जानानै दंजोबो अखा हादोंना दिनै जा मर्निंनिफ्रायनो अखा हादोंना बेनि थाखायनो लामनो मोनाखै ओमफ्राय बिथिं दाखोरबो गोलैनानै दं अखा हानायखायनो सिबलाङाखै आङो दहाय माबा बिजिसो लांफैदों आङो ओमफ्राय बेखौ दोनथावथावनो बाजाराव फैनानैहाय ओमफ्राय थांफिननांगौ र' ओंखारबोफिनबाय दायो आङो थांफिननोसै दखानाव गगायानो खर' साजोबनाय स' थांगोननोसै लामायाथ' नायजाया दै गोजाजोबखा अखा हानानै दाबो हाफिनबावगोन गोसोम जादों माबायदि लामाया दै गोजाजोब सेस दैजोबनो थाबायलांदोलाय दैनो दखान मोनफैनानै दसे जिरायबाय आरोना आङो बोराया माबा जिनिस लायब्रबनो होननानै थांदों बे फैबानो आं थांनोसै ओंखाम ओंख्रि संहैनोसै आं आरो दाहाय बेलासियाव स्कुल थांनांगोन ना ओरैनोबाथ' 3टानिफ्रायसो प्रग्रामा थांनोसै 2-2:30 ओंखारलांबानो जागोन आरोना ओंखारलांबानो थ'नो आरामसे 10-15 मिनिटखौ आरामसे थांनायावनो नोङो 10-15 मिनिट आरामसे जालांखायो आरोना ओमफ्राय 10-15 मिनिट आरामसे बायसान्स नानि मोना हासुनो ओंखारो मानो ओंखारो होनबा रेडि खालामनो मोजां जाबाय आरो ओमफ्रायथ' आंना दिनै मर्निंआव जुदि प्रग्राम जायोमोनबा आङो जेबो लायाखैमोन ना मैयाथ' गैया मैया मोनायाव आरो एसे लोमजालायबावदोंसोना आरो आङो माने गगाजोंनो ओमफ्राय माने दि मर्निंआव थांनाय जायोमोनबा एसे थाब थांनांगौमोन आरोना आङो ओमफ्राय आरो नोङो बिलाइनानै गिफ्ट बायनानै होनांगौमोन ओमफ्राय रेबन गैलामोन आंना न'आव एसे ससेल'सो थोनाय नङा आरो आखाइयाव मोननैयावबो खागोन ना बेनि थाखायनो दायो बेलासियाव जाबाय आराम जाबाय आरोना आङो माने नङा आङो लायखाबाय लायनाया बाजारावहाय ओमफ्राय माने बन्द' होननानै मिन्थिनानैसो लायदों आरोना आङो बाजारावहाय नटिस हरदों ओमफ्राय आङो नायसनाखै आरोना ओमफ्राय आब'नाव फन बुबाय आङो ओमफ्राय नटिस नायाखै नामा नोंलाय बेलासियावसो जाबाय होनबाय आरोना थाल गैयाना आङो दायो मोजां जाबाय आंहाबो खामानि बेखौनो बोरै हामहोनो ना माने हारसिं दखानाव थाबाय थानांसिगौमोन नालाय बियो बे संनो खावनोबो हास्लाबा जाखाथारोमोन आरो स' दसे नेनोसै बोरै फैसान्दि बिनि उनाव थांसै आंबो ओंखाम ओंख्रि संहैनोसै ओंखाम लानानै फैफिनबाय नै जोङो नानजों थाबाय दायो ओंखाम लानानै फैबाय जोङो ओंखाम हैनोसै बोरायनो ओमफ्राय थाब फैफिननांगौ नानिनो स्कुल थांनांगौ ना 1:17 जाखाबाय टाइमा मालानो दै गोजाजोबहायनो बासटेनाबो रेडि जाबाय सनालियाबो ना बरिया आखाइयाव रेबगनखौ दाहाय खाहैनोसै मारै खायोथाय मारैबा खागोन मिथिया खानो थोनदों मिसाव दा लांफानोसै रेबगन दंखायो गोदान स्कुल ओंखारबोबाय जोङो लेट जाबाय एसेनो 3टा जाथारसै बेनो सनालिनानो थाब जाया देलायनायानो आखाइयाव गाननायानो जाया दा खाना हैनोसै रेबगनखौ खायो दा दादारि खारा मालाय दखानाव लाय नुवाखै आइया जाम्बियानो मेगनाव सोंलाबाय अखाया दिनै बिदिनो खुसुम थासिगोनदां एसे दंबावोसो उन्दुनो ओंखारदों उन्दुनो ओंखारबालाय मा जानो सिङाव हाबगोन ना बायदायावनो जाखाबाय जोंना सिङाव नङा जोंना मोसाग्राया बायदायावनो जाखाबाय बेखायनोथ' ब्रा गेट सिङाव ना फोथाराव फिल्डआव
खथ' मोजां नुबाय देलायनानै एखनबा गस्लाया मोजां नंबावा जाहैदों साइज नङा गस्लाया साइज नङा एखनबा नोङो मोजां मोना दासो मोजां नुदों मोजां नुबाय दा मोजांखौनोथ' बाय फिसाफोरखौ नेदों नै बिमाफ्रा दा नुहुरबा जाखाव गबाय दायो नानिमोना स्कुल गबाय गावनि जाग्रा जुसबो मोनदों फिसानो 10 थाखा दामनि दा जाहैनो आं खाथेनानै लाबाय दाम बख'सै गोलैगोन ना नङाबा आयौ खोमसिलुजोबथारबाय न'आव थांग्रोसै आरोना मैगं लाना फैबाय आं एसे उन्दुनो ओंखारबाय मोनागुलायबाय आरोना आंना ब्लगा बिदिनो सानसे आरो गिदिं मोनायावनो मोनफैयो ओंखाम ओंख्रि संगासिनो दं आङो दायो मोनसिगोन ओमफ्राय नानिया उन्दुबाय मेंबायना स्कुलनिफ्राय फैनानै दखानाव दसे थाबाय बिदाया न'आव फैब्रबदोंमोन नालाय बेनि थाखायनो दसे दखानाव थानानै फैबाय ओंखामखौनो जालानो उन्दैया माने स्कुलावबो माबा खाजा जाहरदों बिसनिया ओमफ्राय बिनिफ्राय आरो थांनायावबो जालांबाय बियो थोरसिफोरखौ जाबनानै दोनाखैनो आङो सुनानै डाइरेक्ट ज' थिखोनानै दोननाय जादों ओमफ्राय आरो मा होनो फैनायावबो आरो खाजा जाफैबावबाय आरो जुसबो लोंबाय ओमफ्राय ओंखामखौ उखैयासैनो आरोना उन्दैया बिनि थाखायनो आयौ ओमफ्राय ओरैबादि मेंनाय मोनबायना लोगोफोर मा होनबावनो दिनैबो सानसे रेसानो गैया होनजायो मर्निंनिफ्राय दखान खुलिहैबाय ओमफ्राय खुलिहैनानै दखाननिफ्राय फैनानै आरो ओंखाम ओंख्रि संफैबाय जाबाय न'आव एसे खामानि मावनानै आरो दखानाव ओंखाम हैफिनबाय हैखांनाय लोगो लोगो फैबाय फैनानैहाय आरो नै स्कुल थांनांलायबाय स्कुलाव दसे जिरायहैनो मोनदों मोननाया ओमफ्राय होनब्लाबो माने बिदिखौ गोजोन मोनाना न'नि बायदि जाथारा आरोना नै बेसिन माबायोहाय लिस्टिबा माने दैफोर लोंबा खुगा फुगारबाथाय माबायो डाइरेक्टनो आङो आखाइ फोसाबनोबो टाइम गैला आंहा ओरैनो दहाय बे सायाव आल्थाल' फुनसिनलांदों आङो गय खावनानै बोरैबा गोसोम जाजोबदों आसियानो दायो मोनखांबाथाय आंबो माबानोसै आरोना दखान बन्द खालामसिगोन टाइम जाथ'वाखै दा एसे मोनाजासिम थायो आरोना ओमफ्राय माने माल रोगानानै लाबोदेरनांगौ जायो आरोना हारसिं हाजोबनो नागिरा माने माल सोनायावबो खस्थ' जायो लासै सोदो होननानै बुङो आरोना आङो लासै सोहांदो ओमफ्राय माने ओरैबायदि जायो आरोना सोबाबो दा सोबाथाय ओमफ्राय जखन मालारिखौ सोखायो होमबासो मानसिफ्रा फैनानै आरो माबा माबि जिनिस नागिरहोफैफिनो बेखायनो एसे लेट माबानाय जायो आरोना सम मोनहोनानै लाग्रोनि र' लोगोफोर बिराद मेंबाय आरोना ओमफ्राय आङो ब्लगखौबो एफा गोलाव खालामखाला बेयावनो फोजोबसै आं जाखिनि जायो बेखिनियानोसै ओमफ्राय ओरैनोथ' दहाय पेरेन्टसफोरखौहाय माने गार्जेनफोरखौहाय सिङाव हाबहोआखै मोसानायाव नानिमोन मोसानायाव होमबाबो माने गावसोर ग्रुपाव भिडिअ खेबनानै हरदों आरोना ओमफ्राय आङो बेखिनिखौनो ससे होबाय ओमफ्राय मिउजिकखौ आङोथ' मोजाङै होनो हाया नोंसोरनो मिथिखायो मिउजिकखौ होबा मा जायो कपिराइट फैयो आरोना लोगोफोर बेनि थाखायनो स' जाखिनि हायो होबाय बेफोरखौनो नायनानै गोजोनथ'दो आरोना लोगोफोर ओमफ्राय बे ब्लगखौबो बेयावनो फोजोबसै आङो ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार